दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना पीएम किसान सन्मान निधियाव एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना 15थि इनस्टलमेन्टखौ नेनानै दंबाय दंब्ला दा नोंथांमोना 15थि इनस्टलमेन्टखौ मोननो हासिगोन। जोङो दिनैनि बे भिडिअआव सावरायगोन आरो जाय बिथांमोना पीएम किसानाव गोदानै एप्लाइ खालामदों नोंथांनि नामा एप्रुभ जादोंना जायाखै, नोंथांनि नामा डाटायाव फैदोंना फैयाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो जोङो नैबे भिडिअआव नायगोन। आरो जाय बिथांमोना माबा मोनसे जाहोनाव नोंथांनि फैसाया हाबाखैब्ला नोंथाङा बेखौ बोरै थिक खालामनानै लानानै नोंथाङा पीएम किसाननि फैसाखौ मोननो हागोन, जों बेखौबो दिनैनि नैबे गोदान भिडिअआव सावरायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो पीएम किसाननि राङा माब्ला हाबगोन जों बेनि डेटखौ नायनोसै। नोंथांमोना पीएम किसाननि इनस्टलमेन्टखौ नैबे वेबसाइटआव मख'नाय दङ। नोंथांमोना नैबे 27 नभेम्बराव बेनि पीएम किसाननि 15थि इनस्टलमेन्टखौ मोननो थांगासिनो दं। नोंथांमोना नैबे 27 नभेम्बरखौ नेबानो जाबाय। नैबे 27 नभेम्बराव नोंथांमोना पीएम किसाननि रांखौ मोननो हागौ। मानो होनब्ला बे मोनसे वेबसाइटसो नालाय बेयाव आङो गोबां बोसोरावनो नायबाय थायो, मानो होनब्ला बेयो एक्जेक्ट मिलायो। मानो होनब्ला बोसोराव पीएम किसाननि रांखौ खेबथाम सोनाय जायो। जोङो नभेम्बर मासावनो मोनदोंमोन। नेक्स्ट बोसोराव जोङो थांनाय बोसोराव जोङो नभेम्बर मासावनो मोनदोंमोन। नोंथांमोना नैबे 27 नभेम्बराव पीएम किसाननि 15थि इनस्टलमेन्टखौ मोननाया रोखा। दानिया जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों नोंथांमोना पीएम किसाननि नामखौ नोंथांनि नामा दंना गैया बेखौ बोरै नायनो जोङो नैबे भिडिअआव नायनोसै। गिबियावनो लोगोफोर नोंथाङा गुगोलाव थांनांगोन आरो नैबे सार्च ब्राउजाराव नोंथाङा पीएम किसान नोंथाङा नैबे पीएम किसानखौ सार्च खालामना होबानो जाबाय। जोङो पीएम किसानखौ सार्च खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे पीएम किसान गिबियावनो नुदों, नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। जों बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन लोगोफोर। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेनिफिसारि लिस्ट। नोंथाङा बे बेनिफिसारि लिस्टआव थुबानो जाबाय। जों बेयाव थुबाय। दा नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव नागिरनानै नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं हमना ला नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आं सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव साब डिस्ट्रिक्ट, नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव मोनसे सिलेक्ट खालामबानो जाबाय नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ। आरो नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं हमना ला बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट खालामबाय। नोंथाङा नैबे भिलेजाव थांनानै नोंथांनि VCDCखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं हमना ला बेयाव मोनसे VCDC सिलेक्ट खालामनानै नोंथाङा नैबे गेट रिपर्टआव थुना होनांगोन। जोङो बेयाव थुबाय गेट रिपर्टआव। दानिया लोगोफोर बेयाव नोंथांनि नैबेयाव फार्मार नेम नुदों, नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नामा दंना गैया नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। जुदि नोंथांनि नामा नैबेयाव दं अब्ला नोंथाङा पीएम किसाननि रांखौ मोननो हागोन। दानिया जोङो नोंथांनि राङा माबा मोनसे जाहोनाव जुदि हाबाखैब्ला जोङो बेखौ बोरै थिक खालामनानै पीएम किसाननि 15थि इनस्टलमेन्ट बा पीएम किसाननि रांखौ मोननो हागोन जों बेखौ नायनोसै। नोंथाङा बेबायदि हम पेजाव फैफिननांगोन। नोंथाङा फैनानै नैबे नाउ इउआर स्टेटासाव नोंथाङा बेयाव थुना होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे इन्टार रेजिस्ट्रेसन नं, नोंथांनो पीएम किसान बानायनाय समाव मोनसे रेजिस्ट्रेसन नाम्बार हरदोंमोन। नोंथाङा बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनानै नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबे गेट डाटायाव थुना होबानो जाबाय। जों दानिया बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ जों बेयाव बहायनोसै। जोङो दानिया बेयाव गेट डाटायाव थुना होनोसै। गेट डाटायाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन लोगोफोर। नोंथाङा नैबेयाव दानिया नोंथाङा नैबे इलिजिबिलिटि स्टेटासाव थुनांगोन। जोङो बेयाव थुनोसै। बेयाव थुनानै लोगोफोर नोंथाङा जुदि पीएम किसाननि रांखौ मोननो हायाखैब्ला नोंथाङा नैबेयाव नायबानो जाबाय। नैबे मोनथाम नोंथांनि माबाया स्टेटासा नोंथांनिया जुदि न' जाना दंब्ला नोंथाङा बेयाव मोननाय नङा। गिबियावनो दङ लेन्ड सेन्डिं, नोंथांनि बेयाव लेन्ड सेन्डिंआ येस थानांगोन। आरो नोंथांनि EKYC स्टेटासा नोंथांनिया बेयाव येस थानांगोन। आरो नोंथांनि आदार बेंक एकाउन्ट सेन्डिं स्टेटासा बियो येस थानांगोन। जुदि नोंथांनि बे लेन्ड सेन्डिं
येसआ लेन्ड सेन्डिंआ जुदि न' दंब्ला नोंथाङा बेखौ एग्रिकालसाराव थांनानै नोंथांनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांनि हानि डकुमेन्टसखौ लांफाबानो जाबाय। लेन्ड हल्डिंफोरखौ नोंथाङा बेयाव थांनानै बेखौ थिग बानायनानै लानो हागोन नोंथाङा नैबे लेन्ड सेन्डिंआ जुदि न' जानानै दंब्ला। आरो EKYC स्टेटासा जुदि न' जादोंब्ला नोंथाङा CSC सेन्टार नोंथांनि खाथिनि दखानाव थांनानै नोंथाङा बेखौ EKYC नोंथाङा होनांगोन, अब्लानो बियो येस जागोन। आरो नैबे आदार बेंक एकाउन्ट सेन्डिंआ जुदि न' जादोंब्ला नोंथाङा बेंक एकाउन्टजों आदारजों लिंक खालामनांगोन। अदेबानि नोंथाङा मोनसे पस्ट अफिसाव नोंथाङा IPBP बेबायदि मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनांगोन, अब्लानो नोंथाङा बे PM किसाननि 15थि इनस्टलमेन्ट फैसाखौ नोंथाङा मोननो हागोन। नोंथाङा बेखिनिखौ खामानिखौ मावना लाबानो जाबाय थाबैनो, मानो होनब्ला रांखौ सोसिगोन। नोंथाङा बे साननैसोनि गेजेरावनो बे खामानिखौ मावना लाबानो जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान स्किम डिजिटेल आपडेट मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।